UPPL বিষয়ববীয়াসকল ইয়াত উপস্থিত আছে আমাৰ সম্পাদক মজিব আলী ডাঙৰীয়া, মইনুল হক ডাঙৰীয়া, মইনুল আলী ডাঙৰীয়া, ধীৰাজ ডেকা ডাঙৰীয়া আৰু বিভিন্ন বিষয়ববীয়া আমাৰ কেন্দ্ৰীয় কমিটি, জিলা কমিটি আৰু ব্লক কমিটিৰ আছে। কোকৰাবাৰী সমষ্টিৰ পৰাই আমাৰ কেন্দ্ৰীয় কাৰ্যনিৰ্বাহক ডিজেন দাস ডাঙৰীয়া, আমাৰ কেন্দ্ৰীয় নেতা সদাগৰ বাচ্চা ডাঙৰীয়া আৰু বিভিন্ন বিষয়ববীয়াসকল আৰু মোৰ শ্ৰদ্ধা ৰাইজ, सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, दा गिबियावनो थांनाय बिसायख'थियाव जोबोद खस्थ' खालामनानै UPPL हान्जानि बिजाथिखौ देरहाहोनायनि थाखाय आं नोंथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय। जाय बिथांमोना जोंनि आफादनि ब्लक कमिटियाव थानानै, वमेन उइंआव थानानै, इउथ उइंआव थानानै, लोगोसे प्राइमारि कमिटि, बुथ कमिटियाव थानानै गोबां खस्थ' खालामनानै गुबुन गुबुन सेलाव थानानै जोंनि आफादखौ देरहाहोनायाव हाबा मावबाय। बिथांमोन साफ्रोमनोबो आङो गोसो गोरबोनि साबायखर आरो अननायखौ बावहरबाय। बेजों लोगोसे बेसेबांबा गोब्राब थासारियाव, सानस'नो हायै बायदि मोनसे थासारियाव रायजो राजाया गावबा गावनि गोसोखौ थिर खालामनानै मोनसे थिरांथा लानानै UPPL हान्जानोनो भट होनायनि थाखाय रायजो राजानि बै गोरबो गोसोनि फारसे आंनि गंग्लायनायखौ आङो बे समाव बावहरबाय। दा सिबिनां रायजोफोर, नैबे बिसायख'थिया जोबोद मोनसे गोब्राब बिसायख'थिमोन। फारसेथिं 17 बोसोर सरकार खुंनाय हान्जा, जाय बिथांमोना EM, MCLA, MLA गासैबो दंजोबो, VCDC चेयारमेन मेम्बार गासैबो दंजोबो, जेरावबो बिथांमोना थाखायै फैसायै बोलोयै गोख्रोंथार। बेबायदि मोनसे हान्जाजों जुजिनांगौआ जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोब्राब थासारिमोन। दा बेबायदि थासारियावबो 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथाखौ लोगोसे माहारिखौ गोजौआव दैखांनांगौनि थाखाय मोनसे सोलायनाय लुबैनानै, सोलायनायखौ हास्थायनानै रायजो राजाफ्रा थाखा फैसा मोनाखैब्लाबो गोसोदाद खालामनानै भट होनानै दिनै नोंथांमोना UPPL हान्जाखौ पावाराव फैनायाव एबा गोहोआव फैनायाव मदद खालामबाय। दा दिनै जिखिनि आर'नाइखौ आंनो होदों, जिखिनि गामसाखौ आंनो होदों, बे आर'नाइ आरो गामसाखौ आङो नोंथांमोननोसो होनो नांगौमोन। नाथाय आङो हारसिं, नोंथांमोना बुरजा, बिजाथि हिसाबै आं हारसिं, आङो नोंथांमोननो होग'नो हानाय नङा। दा जियानो जा, आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोना जि फोथायनाय, जि अननाय, जि मान आंनि फारसे नोंथांमोना दिन्थिदों, बे मानखौ आं अराय सम लाखिनो नाजालांगोन, बे अननायखौ आं अराय सम लाखिनो नाजालांगोन आरो जोंनि कोक्लाबारी समष्टिजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि 40टा समष्टियाव रायजो जानाय जोंनि माहारिनि साफ्रोमबो जोंनि माहारिनि सोद्रोमाफोरखौ गोसो गोरबोजों अननो थाखाय आंनि जेसेबां खामानि मावनांगौ आं मावनो थाखाय नाजालांगोन। दा मानगोनां रायजोफोर, थांनाय समाव जोबोद मोनसे गोनो गोथो थासारि लाबोदों। BPF हान्जानि दैदेनगिरिफ्रा थांनाय 17 बोसोर सरकार सालायबाय। जोङो गासैबो नुबाय जे बिथांमोना मा मावदों, मा मावाखै। बिथांमोना हारिखौ जौगानायनि थाखाय, ओनसोलखौ जौगानायनि थाखाय बबे बबे खामानिखौ मावखो, बिथांमोननि MLA मा मावदों, बिथांमोननि MCLA EMफ्रा मा मावखो, बे गासैखौबो जोङो नुबोजोबदों। आरो बिनि उनावबो दिनै बिथांमोना मोनसे बर' सेन्टिमेन्ट लाबोनानै इलेक्सन जोबखांनानैबो जोंनि गेजेराव मोनसे गावस्रालायनाय लाबोनो नाजादों। आरो बेवहाय बर'नि मोनसे मोननै माहारि आफादा लोगो लाफादों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जेला BPFआ सरकार दायो, PCDRआ 7जनल' मोनो, अब्ला खौसेथिनि बाथ्राखौ बै माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा बुङा। जेला UPPLखौ होसो होसो BPFआ बुयो, अब्ला बै माहारि आफादफ्रा
खौसेथिनि बाथ्राखौ बुङा जेब्ला UPPL नि मानसिखौ सोरबा सुयो दानो न' बां बुसिनानै होयो अब्ला बै माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा खौसेथिनि बाथ्रा जास्टिसनि न्यायनि बाथ्राखौ बुङा दा बेनो हारिनि बयनिख्रुइबो दुखुनांथाव थासारिसिन आरो आं दिनै बुंनांगोन जे थांनाय 17 बोसोराव 20 बोसोराव आं नुबोबाय बर'नि मेलेमजिबिफोरनि गेजेरावबो माखासेया जोबोद गोनो गोथो थायो स्ट्रेट फरवार्ड सिन्था खालामग्रा मानसिनि जोबोद अभाब नंखायनो दिनै हारिया जेरैबायदि जौगानांगौ बेबायदि जौगायाखै हारि मोनसेखौ जौगाहोनांगौब्ला स्ट्रेट फरवार्ड सिन्था खालामग्रा माखासे मानसि थानांगोन थोंजोङै सिन्था खालामग्रा गोनो गोथो सिन्था खालामबाय थायोबा हारिया जानाय नङा मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि जाय गाज्रि बेखौ 100 जना बुंबाबो बे गाज्रि सासेयाबाबो गसंनांगोन आरो जाय मोजां बेखौ नोङो सासेया बुंबाबो 100 जना गाज्रि होनबाबो फोथायनो नाङा मोजाङा मोजां दा नंखायनो राजखान्थिया बेसे गोबाव थागोन मिथिया राजखान्थियाव आङो बेसे गोबाव खामानि मावनो हागोन बेखौ मिथिया नाथाय हारियाव जि गाज्रि बेखौ खुनु दिन हारियाव जानो होआ बेखौ जेरैखि जाया बोखारनांगोन आरो आं दिनै स्पष्ट बुङो खमसे खम जोंनि सरकारा जिखिदिन थायो सोरबाफोर जुवा गेलेग्रा समाजाव नांलाय खमलाय खालामनो नागिरग्रा गाज्रि खामानि मावनो नागिरग्रा मानसिफ्रा सिदा जाखादो नङाबा किन्तु जेलाव थांनांगोन जथेस्थ सह्य खालामबोबाय जोङो थांनाय 17 बोसोराव गावनि बिदा फंबायफोरजोंनो होसो होसो बुलायलायनाय खख्लाबारि समस्तियावबो इलेक्शननि बे 6 मासाव बेसेबां दादागिरि खालामखो BPF नि मानसिफ्रा मा दरकार दङ बेफोर दादागिरि खालामनो थाखाय गंफा गंनै सिलाय गोबायफोर दंबायबाय खोमा बिखौ लानानैनो दादागिरि दा सोरनियावबा जुदि सिलाय गोबायफोर दंबायबायोबा थाबैनो पुलिसनो होखादो आं बुंखाबाय आरो जुदि सोरबा सिलाय गोबायफोर बरनबायोबा दादागिरिखौ खालामबायबायोबा किन्तु जेलाव थांनांगोन रावखौबो रेहाय होनाय नङा मानोना नैबे समा हारि दानायनि सम बे समा माहारि जौगानांगौनि सम बे समा जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ अननांगौनि सम आरो साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफ्रा गोग्गो संसार जानो हानायनि थासारि फैनांगोन सरकाराव दिनै थाखा गरसेबो दोनलाङाखै 2300 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों लायबिलिटिस हाग्रामा महिलारिमोननि सरकारा 2300 करोड़ थाइसे थाइनै नङा रायजोफोर 2300 करोड़ दाहार बेजों जों दायो सरकार सालायनांगोन नाथाय जों आइ आफा रायजो राजानि अननाय आरो बोर सारस्रिनायाव बेफोरखौ सौसि जौलांनो हानायनि लामाया जोंहा दङ मैया फार्स्ट जोङो एसेम्बलि हलाव थांबाय गोदान देरहानानै थांनाय जोङो सानदोंमोन बेवहाय मोजां मोनसे पवित्र जायगा गोथार जायगा मोजां सावरायनाय जायो हारि दानायनि ओनसोल जौगानायनि थांग्रोमोना बिराद दादागिरि बाथ्राखौनो बुंनो होआ फारसेथिं गणतन्त्र होननानै बुङो फारसेथिं बिराद दादागिरि बिगुमैयाथ' दादागिरियानो बिबनाङाबो दादागिरिबावसो ओरैबायदि आसरित बिगुमै बिबनां लोगो नांनानैनो हारिखौ सालायनो नागिरो किन्तु ओरैबायदिबाव दा बिगुमैनियाबो केन्सेल जानो हायो बिबनांनियाबो केन्सेल जानो हायो नमिनेशन होनाय समाव बिगुमैयाबो माखासे गोनां डकुमेन्टफोरखौ इलेक्शन अफिसाव साबमिट होआखै जेखौ जों मोनजोब्बाय दायो आरो बिबनाङाबो नमिनेशना होबाय फेब्रुवारियाव नभेम्बर माससिम दरमाहा लादों गभर्नमेन्टनि बिबनाङाबो दा बेहाबो किन्तु केन्सेल जानांगोन दा नंखायनो मोजां मानसिया सलायथों जोंहा बुंनांगौ गैया मानि बेलाय सानफ्रोमबो दादागिरिखौथ' जोंबो खालामनो हायो नङा होमबा आङो दुरबलबा फंनै सौजागोन किन्तु आंबोथ' फंसे सौनो हागोन ना खालि सौलायनाय नांलायनायल' खोथाखौ बुङोबा नाथाय हारिखौ मानो नांलाय खमलाय सौलायनायजों बानायनो नागिरदों बेलाय हारिखौथ' मोजाङै दानांगोन ना 17 बोसोर नोंनो जि खामानि मावनो होयो मावबाय नों जिरायो नों गसङो नों मोसायो नों रंजायो नों जिखौबो हय होनना बुंबाय जाथिया आरो दिनै नोङो गासै गोरोन्थि मावजोबगोन जाथिया मेगन मिसिमना हय होनांगोन जोङो बै साफा सानै बिथांनि माने मा लेफ्ट राइट जाग्रा लोंग्रा जाथिय लिडार बायदि नङा जोङो थारखौ थार नंखायखौ नंखाय होनना बुंनोसो खामानि मावनो फैदों दा नंखायनो रायजोफोर गासैखौबो मिथिखाबाय बुजिखाबाय सरकाराव फैदों
नाथाय जों हारसिङै सरकाराव जिरायनो हायाखिसै